खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ दियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बड'लेण्ड टाइकान्ड' चेम्पियनशिपआ क'क्राझाराव जागायजेनबाय। कार्बि आंलं जिल्लायाव इन्टारनेट आरो मबाइल खारि सिबिथाइफोरखौ जागायफिनबाय। फरायसुलिखौ एसिड गाग्लोबनायनि हुमखि होनानै जिनाहारि खालामबाय। दायनिगिरिया अनलाइननि गेजेरजों रोखा भिडिअ' शेयार खालामदों। आनजादाव थगायनाय हमजानायनि उनाव जयपुरनि फरायसाया गावखौ फोथैना लायो। झारखन्डनि रामगढ़आव जौ फेनानै फिसायखौ बुथारनायनि दायाव आइजोखौ हमदों। बनसुआ उत्तराखन्डनि देरादुनाव त्रिपुरानि फरायसा एन्जेल चाकमाखौ गाग्लोबनायनि सायाव थार बिजिरनाय मोननो सरकारनिसिम दाबि खालामदों। गिबि खौराङावनो दङ। बड'लेण्ड टाइकान्ड' चेम्पियनशिपआ क'क्राझाराव जागायजेनबाय। बड'लेण्ड टाइकान्ड' चेम्पियनशिप 2025 आ 28 दिसेम्बरनिफ्राय क'क्राझाराव जागायदों। बे हाबाफारिखौ अल बड'लेण्ड टाइकान्ड' एस'सिएशनआ बानजायदों आरो बे हाबाफारिखौ सिगनाजार टाइकान्ड' जिमनासियामाव खुंफुंनाय जादों। बे बादायलायनायाव आसामनि गुबुन गुबुन जायगानि गेलेगिरिफोरजों लोगोसे सिक्किम आरो मेघालयनि गेलेगिरिफोरा बाहागो लादों। चेम्पियनशिपआव 31थि क्युर'गि स्पेरिं आरो 12थि पुमसे फम बादायलायनाय जायो। मावख'आरिफोरा बुङो दि बे हाबाफारिनि थांखिया टाइकान्ड'खौ जौगाहोनाय आरो हादोरारि बादायलायनायनि थाखाय रोंगौथि गोनां गेलेगिरिफोरखौ सिनायथिनायाव मदद होनाय। दिनै 29 दिसेम्बर खालि जानाय जोबथा फोरबोआव BTCनि गाहाय हाग्रामा महिलारिया बाहागो लागोन, जाय बिथांमोनहा देरहासारगिरिफोरखौ मान बावगोन। नैथि खौराङाव दङ। कार्बि आंलं जिल्लायाव इन्टारनेट आरो मबाइल खारि सिबिथाइफोरखौ जागायफिनबाय। सरकारा 2025 मायथाइनि 28 दिसेम्बर खालि फुंनि 8 रिंगानिफ्राय कार्बि आंलं आरो सोनाब कार्बि आंलं जिल्लाफोराव इन्टारनेट आरो मबाइल डाटा सिबिथाइखौ जागायफिनदों। 23 दिसेम्बरनिफ्राय आयेन आब्रुथियै गोब्राब थासारिनि थाखाय अरायथा नङै दोनथ'नायखौ बोखारनायनि उनाव नखर आरो राजखान्थि बिफानआ बुंदों दि थासारिया मोजां आरो दिदोम जाबाय। सुबुं गोजोननि थाखाय जेबो खैफोद गैया, जायनि थाखाय सिबिथाइफोरा जागायफिननो हादों। सिगांनि होबथानायनि थांखिया दावराव-दावसिनि समाव अनलाइन प्लेटफर्मनि गाज्रि बाहायनायखौ होबथानायमोन। थागिरि आरो फालांगिरिफोरा दा जेबो सिमा गैयाजासे अनलाइन फोनांजाब आरो डाटा सिबिथाइफोरखौ मोननो हागोन। दिदोमथि आरो रायजो-राजानि रैखाथिखौ थि खालामनो थाखाय बिबानगिरिफोरा बे जायगाखौ नोजोर होगासिनो दं। थामथि खौराङाव दङ। फरायसुलिखौ एसिड गाग्लोबनायनि हुमखि होनानै जिनाहारि खालामबाय। दायनिगिरिया अनलाइननि गेजेरजों रोखा भिडिअ' शेयार खालामदों। आसामनि काछार जिल्लायाव सत दुध पाटिल गामिनि सासे 17 बोसोर बैसोनि फरायसुलिखौ 19 बोसोर बैसोनि राहुल बिस्वास उर्फे रहितआ गोबां खेब जिनाहारि खालामदों। जुदि बियो नेवसियो अब्ला बिनि मोखाङाव एसिड गारहरगोन होननानै हुमखि होदोंमोन आरो सिरियै बे हाबाखौ सेबखांदोंमोन। जेब्ला बियो आरोबाव हेंथा होदोंमोन, अब्ला बियो भिडिअ'जों ब्लेकमेल खालामदोंमोन आरो उनाव रोखा फट' आरो क्लिपफोरखौ अनलाइननि गेजेरजों शेयार खालामदों। हिन्जावसाया गावखौ फोथैना लानो नाजादोंमोन, फरायसालियाव थांनायखौ बन्द खालामदोंमोन आरो दा मेडिकेल आरो गोसोआरि मदद मोनगासिनो दं। बिथांनि नखरनि सुबुंफोरा अजद होदों आरो पुलिसआ दायनिगिरिफोरखौ जिनाहारि, पक्स' आरो गुबुन आयेनफोरनि सिङाव गसर थिसनदों। बिथाङा बेंगलुरुआव खारलांदों आरो नागिरनाया सोलिगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ। आनजादाव थगायनाय हमजानायनि उनाव जयपुरनि फरायसाया गावखौ फोथैना लायो। राजस्थाननि जयपुराव 26 दिसेम्बर खालि मोनसे आनजादाव थगायनाय हमजानायनि उनाव सासे 19 बोसोर बैसोनि कलेजनि फरायसाया गावखौनो फोथैना लायो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बिहारनि पाटनानि थागिबि फरायसा प्रियांशु राजआ मणिपाल मुलुगसोलोंसालियाव कम्पिउटार बिगियाननि सेथि बोसोरनि फरायसामोन आरो गंसे हस्टेलाव थायोमोन। मावख'आरिफोरा बुङो दि आनजादनि समाव गनायथि मोनै न'ट आरो शीटजों हमजानायनि उनाव बिथाङा नारसिननायाव दंमोन, जायनि जाहोनाव बिथांनि फिननाय बिलाइखौ जब्द खालामनाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला बिथाङा बाग्रु ओनसोलाव लुबाय थानाय गंसे बिल्डिंआव थांदों आरो जखम जानायनि जाहोनाव 12थि थालानिफ्राय बाज्रुमदों।
पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं आरो बिथांनि बेसादफोरखौ बोखांनो हादों। बे दुखुनांथाव जाथाया आनजादनि समाव फरायसाफोरनि थाखाय नारसिननायखौ दिन्थियो। 5थि खौराङाव दङ झारखन्डनि रामगढ़आव जौ फेनानै फिसायखौ बुथारनायनि दायाव आइजोखौ हमदों। झारखन्डनि रामगढ़ जिल्लायाव सासे 27 बोसोर बैसोनि आइजोखौ गावनि फिसायखौ जौ लोंनानै गाज्रि आखु दिन्थिनायनि दायाव हमनाय जादों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बे जाथाया 2025 मायथाइनि 19 दिसेम्बरखालि लेम गामियाव जादों। बिसिया गावनि न'आव रुवा लानानै गाग्लोबजानानै 28 बोसोर बैसोनि अशक उरांआ जिउ गोमायो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बिसि फिसाया 3 उन्दै गथ'फोर दंमोन आरो फिसाया जौ लोंनानै बिसिखौ गोबां समावनो जिनाहारि खालामोमोन। आइजोआ पुलिसनो खोन्थादोंमोन दि बियो माब्लाबा गावनि बिमा-बिफानि न'आव फैफिनो मानोना बियो बिनि आखुखौ सहायनो हायामोन। बासाल पुलिसआ केस रेजिस्टार खालामदों आरो जाथायनि बागै रोखा खालामनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 6थि खौराङाव दङ आफादगिरि ब्रिटेन इस्लारिनि दैदेननाय बर' माहारियारि फरायसा आफाद बनसुआ उत्तराखन्डनि देहरादूनआव त्रिपुरानि फरायसा एन्जेल चाकमाखौ चाइनिज होननानै गाग्लोबना जिउ फोजोबनाय जाथायखौ दुखु फोरमायो लोगोसे गोख्रोङै सोंखारिदों आरो जाथायनि सायाव थार बिजिरनाय मोननो सरकारनिसिम दाबि खालामदों। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।